लोगोफोर आं दिनै आंनि कर थाखाखौ दिनैसो माने नोंथांमोननो देखायनोसै नायलांबाय हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनियाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै माने 5टायावनो उन्थिनानै आङो दुगैदो लोगोफोर माने 5टायावनो उन्थिबानो माने बै मोनसे बुस्थुआ खि माबाया ओंखारो आरो लोगोफोर माने खिबानो माने दुगैनांगौ नालाय दुगैस्रनानै लाबाय ओमफ्राय ओरैनो एसे देलायनानै लाबाय ओमफ्राय ओरैबायदि थान्दा आरो लोगोफोर ओमफ्राय गुस्थिया गोसोमथारमोन नालाय एखे सोमखे जाखे थोर मलायनाय दुगैबाय नालाय फुङावनो माने एसे लागायना लाबाय आं लोगोफोर दिनैथ' माने खुवा गैया लोगोफोर स्रां स्रां फुंनिफ्रायनो बिराद सान्दुं मोजां आरो स्रां स्रां खुवा गैया थेवबाबो जोंहानि न'नि अबस्थाखौ नायदो लोगोफोर सान्दुङानो माने थोबसे नाङा आरो बिदिनो साया गेर ओमफ्राय ओरैबायसा गुसु जायो जोंहानाव थोर माने गोजांनायानो दाबो खाराखै होनबाबो जायो लोगोफोर एकदमबारे दा नै थान्दाबाबो एकदमबारे नै ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम जोबथिंखौ इ गारिखौ मा खालामनांगौ आङो खानाङा बाबा खानाङा सुदङ ना बाबा नै नै आइदिन बायना नै आइदिन बायनो थै ओंखारबाय सलालाय नै आइदिन बायखौ खानाङा ना बाबा खानाङा सुखो ओइ बाबा थांफाना ओइ आदाया मोननोसो थांदों बिदाया फुजा होनो थाङान्दो आरो बिमादैबो थाङान्दो ओंखारबाय दङ ओमफ्राय थांफानो दावराव आरो गावहासो सिगां जालांबाय फै आबा फै बाबा फै ओइ दादि फैबाय बुमलाबायनो बुम फैबायनो हायावसो इदि दामले जना गेलेबाय बाबा इसोर हायावल' आरो दाग्लि दुग्लि गेलेनानैनो जि हय जायो आरो नायदो लोगोफोर नायनाय हायाव गेलेनो मोनाबानो हान्थि मोनखाया आरो बेसे साफा खालामनो आंगायलायो आरो हौवासा गथ'जों बिराद दुस्थ' लोगोफोर लाजाखाया दुस्थ'आनो ओमफ्राय हायावसो माखौ संनांगौ ओंख्रियानो इनो जाबाय मा ओंख्रि इखौनो जाबाय मा बिलाइ बेलाय एफा फिसा बिलाइयानो इदि एसे बैग्रि फिथाइ बायदि फिसा मुलाखौ जायो गेस्ट्रिक जानायखौ जाया इनोल' मैगङानो दिनै फैसा गैला दिनै मा ओंख्रि संखो नोंथांमोननो एसे देखायना होलांसै आङो माने संनायखौ देखायलायासै मोननायखौल' देखायगोन लोगोफोर ओमफ्राय माने दिनै सनिबार नालाय जेबो जायाहाय लोगोफोर दिनै मिरामिससो आरो ओमफ्राय मिरामिसबाबो गोथाव आरो लोगोफोर आंनि थाखाय आरो माने दालि जहल संबाय इनिफ्राय आरो बिलाहि लाब्रा एवबाय ओमफ्राय मुला खाजि आरो लोगोफोर मिरामिसनि थाखाय बेस्ट ओंख्रि आरोना लोगोफोर नायलांदो होमबा लोगोफोर दालि ओंख्रिया मोनबाय आरो लोगोफोरनो दालि जहलसो नालाय एकदम खान्थासे टिप संखाबाय आरो खान्थायावसो गोथाव जायोना खान्थायावसो सङोहाय लोगोफोर नै ओंख्रिया मुला खाजि ओमफ्राय बिलाहि लाब्रा ओमफ्राय दालि जहल मिरामिसबाबो गोथाव आरो लोगोफोर खब'से बारा हाबलायसिगोन आरो मिरामिसबाबो जानोसै लोगोफोर मिरामिसबाबो गोथाव आरो एकदम साननैसोआ माने मेजेम जाबाय दंना बेदर दाउ लकेल बेफोरबायसा जाबाय दंना ओमफ्राय दिनै मिरामिसजोंनो थेब्रे जानोसै आरो लोगोफोर मुला खाजि ओमफ्राय टमेट' लाब्रा ओमफ्राय दालि जहल आरो लोगोफोर गोथाव मा बाबा टेस्टि साननैसोआ बेदरानो बेदर बेसे बेदर जाबावनो ओमफ्राय दिनै माने सनिबार खाबा नालाय मिरामिसखा लोगोफोर मिरामिसबाबो गोथावसो मोनजालाय लाङो बाराखोबा
आं जाबाय थानोसै होनबा लोगोफोर दिनै माने जोंहानाव माबैसे अमा दङ नोंथांमोननो आं देखायना होलांसै आरो बेसेयाव फानदोंमोन आरो माबैसे दंबावो बेसे फानखो आं नोंथांमोननो खिथागोन आरो लोगोफोर नायदो नै दङसो आरो जाबो दंबावो लोगोफोर नै खास्रा लांजोब्बायसो नै देखायनो नागिरबाय आंनि थाखाय बेसे दङ ओइ बोजो मोनैखो नै लोगोफोर इमासे ओमफ्राय इमासे आरोना ओमफ्राय नैखौ माने गाबोन फानखादो आरो ओमफ्राय सिगाङाव आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोदोंमोन ना अमा फाननायनि बेखौ माने 22,000 आव फानदो आरो लोगोफोर ओमफ्राय दा नै मासेखौ फानगोन ओमफ्राय नैयो बारा देराखै आरो नै फिसाया र' आदार लाबाखै आं भिडिअसो बानायदो नैयो जाबाय बिमा आरो लोगोफोर ओमफ्राय फिसाया माने 9टा दङ आरो बुन्दायानो 6टा ओमफ्राय बुन्दिया माब्रैल' आरो लोगोफोर फिसा माखा नै दासो खारबोदो लोगोफोर जि साइजखा आरो नै मानसिखौ गिदिर माने फैयाखै आदार जायाखै नालाय गोमोन जाथ'वाखै आरो ओइ नै दासो खारलांजोब्बाय ना पय आंनि नङाहाय लोगोफोर आं ओरैनोसो माने नोंथांमोननो होनदो आरो माने अमाया बिहावनिसो गासिबो माने अमायानो बिहावनि गोजा लोगोफोर ओमफ्राय दिनै माबा मा होनो दिनै सामफ्राय लांबाय बिहावा माने बिराद खामायो आरो लोगोफोर अमाजोंनो माने दाखालिसो माने 22,000 फानखांबाय ओमफ्राय नै दा मासेखौ माने गाबोनो खाना जानायाव माने फानगोन आरो लोगोफोर ओमफ्राय आरो नै बिमाया ओमफ्राय फिसायानो बेसेबा गोबां दंखायो आरो बुन्दा गोजा लोगोफोर ओमफ्राय अमा लानानैनो बिराद थाखा खामायनो हायो लोगोफोर बयबो माने अमाखौ लानांगौ अमा बोरमा बेफोरबायदि लानानै जानांगौ आरो लोगोफोर ओमफ्राय नै दा अमा मासेयाव नों जुदि 5,000 4,000 मोनोब्ला अमा फिसा मासेयावनो इमान मोनोब्ला नोङो माबोरैहाय माने माहाजोन जाया जानो लोगोफोर ओमफ्राय जोंहा बिहावाबो माने माहाजोनानो बुंनांसिगोन आरोना लोगोफोर अमानिनो माहाजोन आरो